Oke, Greta Pipralen, Jaga Pipralen, Shanani Nanta. Aku donor bebas nos kawinan. Haifano, ang tinino omose pointi kok sanai aku donor jekuno jorao buibai sengkakan gai eko buibai jekuno jado kok piru kumlo ridanya gai aku donor borbai shawiman. Cini Greta Pipralen Kota Rajasthan Tripura jotono tabuk jara জাতীয় রাজনৈতিক বদল ফ্লাইনায়ও তাও সিপিএম তাও কংগ্রেস তাও বিজেপি যারা জাতীয় রাজনৈতিক বদল ফ্লাইনায়ও বড় টিপ্রাসাফানো বড় সাওত টিপ্রাসা জাতি উপজাতি जों हांसाखै तंनांगौ जाति ঐক্য बंधन खै तंनांगौ लोगोसे ग्रेटार इउनिटी से नांगौ अमहाय गोबां कक सालाय जों नायना थांबाय चिनि मकल गोसोखौ जों स्राय चिनि त्रिपुरा हास्तेओ जनरल एरिया पे एडीसी एरिया नॉट काहंबे छैन चिनि फ्रेसलाय ओकरा चिनि एक्सपीरियंस नाम सेबक लाय जनरल एरिया बाय एडीसी एरिया नै जे सिनारी जों लुकांकाय मकल खलबैलानि फियोगै लिकान साइमानो जे जनरल एरिया नि जागा वतलांगै जनरल एरिया नि कारेन्ट लामा हॉस्पिटल स्कूल आबो लुकांकाय सिदाबो चिनि एडीसी आमसाय चिनि तिप्रासा तंमानि जे आमसाय आबो जों अजागनि कारेन्ट लामा स्कूल हॉस्पिटल बेबाद जों लुकांकाय जों स्राय साविमान बे ताबो चिनि दाबि तामनि बगे जों ग्रेटार पिप्राले चिनि दाबि आमो जे जनरल एरिया नि लुहुरो जे सुबिदा माने दंमोन आबो आ सुबिदा जुमोरि जनरल एरिया नि बर'नि माइ कायो माइ कुलुं माइ कुलुं बिजाता माइ लाइ कुलुं के कुरि बिजा एडीसी आमसाइनि चिनि बर'नि माइ कायो के किसि साके कुरि बिजा बे जामुस बाय बिजा अमहाय ताइ सकाय माइ याना किनि लायो आंनि बुसा साख्रि दे माइ आंनि थांमा आं जदिनो रुलिं पार्टी रो सापोर्ट थायबाय आमते हेके किरिलायमान जों दिनि अमहाय जागाव सफायगा जों ताबुकते किरि जुबिया तापुरो जों बेबागनो किरियावै पाइथांखौ जों किरियावै वाइसाव बुसावै फाइट खायलायनाय राहतंगा आना जेखिपानो गोसोगो हासाल हरमानैबा त्रिपुरानि फाताराव हरमानग्लागले जों सेक्रिफाइस माखायनाय अमहायके दखान बागै सामं खायना बागै केवल ताकिरि दिनि आंबो जत्तन कयनाय बायदि जों जत्तन बुका सिगां आबुजा या आंनि एमएलए तले तंकरि आं अलरेडी रिजाइन दिबि पाइखा आं एमएलए बेतन मादे माया आबो चिन्ताधारा खायाखै या क्रिसेया जे रिजाइन दिनि एक्सेप्ट नि आबो गंनि स्पीकारनि एसेम्बलिनि पेपार कियाबा फाजितापुरो जत्तो आगुइ फाइदों चिनि बुबागुला बिनि बाइथंनि रां खरस खायै चिनि तिप्रासानि डेभलपमेन्ट बागै सामुंखाय दं आजागो चिनि थानि ब रां फैसा सायना जों किसा लगिसेसन जों एमप्लॉयी खायनाय सेबक खायनाय मासो किसाबा जों आजिलाय बेतन मान किन्तु नायनाय चिनि गामिनि तिप्रासाराव जारा साख्रि खायाबा जे महाराजा आसिके चुबालायो जों लास्ट मार्च 12 तारिख आगरतला जे गेदारिं जतो निजिनि पकेट किरियो बसा सेबक लायनाय चुबालायखा अमा हायकेनो चुबालायै जों गोसोगांनि सामनो जों मा खायलायनाय नरक सेबक लायनाय नर सोसाइटिनि ज रक्षा करता नरक सोसाइटिनि नारबि दंनाय नरकनि थानि नरक बाहायके जोंनो गाइड खालाय बाहायके गामिनि दुखुरक नरकनि बर भरोसा सेबक लायनाय किसाफाना पयता जाव नरक आयं थांगो बाहाय गुन्दी नो सिरि दफा बदिके थानो
Amuna bo hamkai sawiman. Enggak amsuk sawimani tonglibo tabu pano sing khasian kai sini kinang ega sini bo bishot sini bo sabutri busum bo bishot bo haina bo sun kaham sen. Ini aku tahu bo sini bo doktor, engineer, officer, police officer, ukil, hakim, tongo sini bo. Itu mini hal zefru tongla aku tahu duta tinta noktang nile bozar kami bansi deka. Ani jalati unlike kanai itu next generation bomo hai obostha kon sugui ani bagi sen kata rajana kai sembo di prasar ko ohani busar ko ohani mandi dogo sembo phatar hastini phainai haino sembo niji yakung bai basai manai joto proshashon শাসন ক্ষমতা जों आबो सिरि याबो दंनाय आसरु सिरि ति प्रश्न इबागो सिरि जेबाबे बुनि दफार डेभलपमेंट माहाय सिरि डेभलपमेंट नाय जे कोनो जाति जे साबानो उंतुबो डेभलपमेंट नानि बे इकोनॉमिकली जों डेभलप नानो जों सोशियली इकोनॉमिकली कल्चरली जतो दिगे डेभलपमेंट कैसे सिनि कैसा जे कोनो जातिबो डेभलपमेंट नाय किसिमबो आ डेभलपमेंट नायो आ उन्नति नायो हानि बागै जों भुटान राज्य दिसागबान ना किसिम लाइ थांनाय सालरगो तामुलुगजा सिनि दिप्रासानि बिसिङाव जों गोबां नखरावथ थानसालि मानया जों दिनि बुवाग्रानि बिसिंथि 100 नि बिसिं 100 न थानसाल सुमायाखानो ताबुक सुगरते 70 থেকে 75% सिरि दिप्रासाव थानसाल दिनि आगुइ दङ थिनांगो तेबो या प्रिसेबि फायने नरक न आमु कयनानि जुगो केवो ताकिरि किरिनानि गरे आं खोनागादिनो जागा एडिसिओ सेबक खालामनाय बादेबो राज्य सरकारनि सेबक खालामनाय रबो बिनोर फायदायै थाव बेलाय गाहामखो भेरि गुड कारण जों बे गुसु किरिमान ते गुसु जों किरिमान दंलायसिनाय जों किरिमान उसूलायमान सिनि पिकुंगो देवाल नाङि थांगा जों बे उसूलनानि जाहा गैथा ताबो मात्र रिलायनाय 1 लास्ट फाइट जों जे साराबना खुफायना नांनाय महाराजनि जे हिमु आजादा जों बेबा खिना नांनाय दाखौ प्रब्लेम आनो मा बुजोबनाय जोंनोसि डिमान्ड थाय जोंनोबो माइ कुफुलुंखाय माइ फुरि एर माने अमया जे उ जनरल एरिया नि बररगनि माइख्लायो जे माइ कुफुलुं थमानि आन माइख्लायनि खायै सिनि माइख्लायो रिदि आमया आन जनरल एरिया नि बररग बिभागनि जे माइ फुरि मानि बम माइख्लायो जेसे परिमानि माइ फुरि वो अकुना मतकाय चारनेन बागै आमति हेगेन सिनि दिप्रासरगो माइया कुफुलुंखाय माइ फुरि रिदि जों बुइनि माइख्लायनि माइ सेंनानि गखसाया जोंनोबो सिनि माइरगो माइ कुफुलुंखाय रिदि आकक्सेसाव जों अकक्लो जों मा बुजबनाय मा सानाय जारा दाबो बुजिया नुइ दङ खौगाय जनरल एरिया नि बररग जेबाबे दुइ मानथुइ दङ आमति खेनचिनि एदिसि आमजानि दुकुरगनि कामिनि बररगबो दुइ मानथुगा नामाय हयतो सिनि बररग खिजा समान जाबो दङेरबाय दुइ एभेलेबल मान जों जनगणनि पाब्लिक रिप्रेजेंटेटिव नि जों गोबां जागा माबे सिनिटि प्रासा बेसिबां जागावनो दुइ गाहामके माननि जोंबो तुई आमते हेगेरेदि एरे माने ना अमया जे उ जनरल एरिया नि बररग नि लुकुरग जे तुई नि तो माने आरोनि तुई नो बंद खाय जोंनो तुई फायदि आकक सायादे जोंनो आम हेगेरेदि आकक सेसो ताबरे जिनो कुनु जनगण लायक जाति बिरोधी कगिया सिनो केवल हामिया खलानि कगिया केनि अधिकार नो ना छेगैना हानि कगिया जोंनो जि अधिकार नि आंसि आबो अलरेडी भारतनि संविधाननि 2-3 धाराव स्राय सिरिया दङ कुनु जाति बिनि हुकुमो बिनि भाषा संस्कृति जदि गोमानानै थाङै दंगाय बिनि जाति सत्ता जदि गोमानानै थाङै दंगाय ब इंडिजिनियस पीपल हेकबा निजिनि हानि गुसान गदै जदि आ हाव ब कमरना दिगे जदि थाङै दंगाय ब भारतनि संविधाननि 2-3 धाराव दंनि अ दाबिनो खालायमान आमसिले केटाबो
জাতীয় রাজনৈতিক বদল খাইলে এরকম বছর তার নিবাগে total রাজ্য খাইছে না total রাজ্য খাইলি আইনি সেন্ট্রাল গভর্নমেন্ট নি প্রাইম মিনিস্টার থেকে চেঙ্গি হোম মিনিস্টার বেবাক নো সাউই তো ভারতবর্ষ তাবো আন্ডার ডেভেলপিং কান্ট্রি ডেভেলপ কান্ট্রি আইছে যেটা ইউএসএ ইউকে হাইরো ভারত দিয়া তিনি নানি থক দিদাম দিনে মাহমুদ দিদাম চক তো গ্যাস নিদাম বারে তাহলে চিনি জিডিপি লেভেল जों गुनि सहाय तला ओमफ्राय তিনি আমেরিকানি বড় বড় তামনি বাগै বগিয়ার মাত্র 32 crore রকমানি বগিয়ার বড় টোটাল ইন্ডিয়াও বড় বসবা নয় 133 কোটির উপর তাও ভারতবর্ষ রাজ্য কয়টা তো পূর্ণ রাজ্য 29 টা ओमफ्राय जों आमेरिका हाय जुदि चिनि देश दङ जों डेभलप खायनानै गाय आमेरिका नि बरफ जेबे दङै दङ जे सुजुग सुबिदा मान सरकारनि जे सुजुग सुबिदा नख दङै दङ मान तानि मानबा कारण बरफ प्रशासन न किनारत लाङै दङै चिनि एसडीएम अफिस सिकै को जगह ओइ 14-15 किलोमिटार हासार सब समय जों एसडीएम थानानि डीएम थानानि गाय चिनि गारि भारा जों सारादिननि जेथिनि जरानो जों किबिवै जों मा थांगा किन्तु आमेरिकायाव तो आंत हेयबे आमेरिकायाव मात्र 33 कोटी 32 लक्ष बरफ राज्य কয়টা সাইডে না রাজ্য টোটাল 50 টা রাজ্য 33 কোটি সে 50 টা রাজ্য কাছে 133 কোটিটা কোটি বরফ 133 কোটি বরফ जों কয়টা রাজ্য স্নানা নাকনা আমসে কত কত রাজ্য তব যে রাজ্য দুনিয়ার ডিস্ট্রিক্ট দুনিয়ার এসডিএম তারা হাজার হাজার জনগণ যে সুবিধা মানে আর সুবিধা মাইয়া আমার বাকি जों ডেভেলপমেন্ট নই মাইয়া কিন্তু जों যত দিকে খেল খাইতে যত দিকে जों সাইমান খাই